नो जोंनि मिडियायाव बरायग्रोनाय जाबाय। नोंथाङा गोबां सर्ट मुभि आरो लोगोसे अफिसियेल एलबाम बानायबोदों। दा बिनि सायाव मा बुंनो सानो? आङो गिबिसिनथ्रावनो आर'नाइ रादाब आरो बड'सा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आङो सिगांनिफ्रायनो सर्ट मुभि आरो ब्लगबो बानायबोनाय जादोंमोन। आंनि ब्लगआथ' दायो गैलिया। ओमफ्राय आङो बिनि उनाव अफिसियेल एलबाम मोनसे बानायदोंमोन। दासिमबो आङो नाजागासिनो सर्ट मुभिखौहाय। आं फ्लेक्स प्रेजेन्ट इउटुब चेनेलावहाय मोनसे दायो दागो मुंनि सावथुन लाबोदोंमोन। बिनि उनावहाय एडिक्टेड मुंनि सावथुन लाबोदोंमोन। दायो आङो 1 मान्थसनि गेजेरावनो अनसुंथाइखौ मोननो हादों रायजो राजाफोरनि अननायावहाय। आङो रोजा रोजा साबायखर बावहरो रायजोफोरखौहाय, मानो होनोबा आंखौहाय हेफाजाब होनानै दिनै बेबायदि अनसुंथाइखौ मोनदों। आंनि चेनेला दिनै ग्र' जाबाय, बेनिखायनो आङो रोजा रोजा साबायखर बावहरो। आङो सिगाङावहायबो बिदिनो एसामिस एलबाम बानायदोंमोन, जोंहा बर'नि सं। बिथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरो। बिथाङा आंजों हेफाजाब होनानै, आं गावनि मेथाइखौ होनानै आंजों मोजाङै हेफाजाब होनानै, गावनो डाइरेक्सन होनानै आंखौ हेफाजाब होदोंमोन। दिनैसिम मोनबैसे सुंद' सावथुन बानायनाय जाखो आरो अफिसियेल एलबाम बानायनाय जाबाय? आङो दिनैसिम 9था सुंद' सावथुनखौ बानायनाय जाबाय आरो आङो मोननै अफिसियेल एलबाम बानायनाय जादों, मोनसे एसामिस आरो मोनसेया बड'। आसा खालामबावदों आङो उनफ्रावबो बेफोरबायदि सुंद' सावथुनखौ लाबोबावगोन होननानै। आरो आंनि दा सुंद' सावथुननि मोनसे दागो मुंनि पार्ट 2आ फैगासिनो आरो शुटिंआबो सोलिगासिनो। आसा खालामबावदों रायजो राजाफ्रा दाखालिनियाव जिबायदि आंनो सापर्ट होदों, बेबायदि सापर्टखौहाय फैबाय थानाय समफ्रावबो आंखौ सापर्ट होगोन होननानैहाय। नोंथाङा बेफोरबायदि आंनि सासे बिसनाथ चारिआलिनि लोगो दंमोन, मंगल ब्र होननाय। बिथाङा आंखौहाय मोनसे समावहाय मोनसे रिल्स बानायनो फोरोंदोंमोन। बे रिल्सजोंहाय आङो मोनसे रायजोफोरनि अनसुंथाइ मोननानै आंनि गोसोआ गुदुं जानानै आङो मोनसे ब्लग खुलिदोंमोन आरो आं ब्लगखौ बानायबाय थादोंमोन। आंनि ब्लगआ जेबो बेनिफिट जायाखै। बेनिफिट जानायनि उनावबो जेनेबा जोंहा गुथाल ब्र'आ आंनो मोनसे अफिसियेल एलबाम अफार होदोंमोन, जायखौ आङो सिगाङाव बानायदोंमोन। बिनि उनावहाय आङो बे एलबामखौ बानायखांनायनि उनाव जेबो आंहा राहा लामा गैयामोन। ब्लगावनो आं थांबाय थादोंमोन। थांखांनायनि उनावहाय आङो मोनसे जोंहा ब्र'निनो एसामिस एलबाम अफार मोनदोंमोन। बिथांजोंहाय आं एसामिस एलबाम बानायबाय। बे बानायखांनायनि उनावहाय जोंनि नार्जारि कर्नार इउटुब चेनेलनि ब्र'आ आंनो टिमावहाय लोगोसे खामानि मावगोन होननानै आंजोंहाय सर्ट मुभिनि लिंनायाव आं खामानि मावदोंमोन। टिम हिसाबै जों खामानि मावदोंमोन मोनसे गफुर फिल्मस होननाय। बेयाव आं बेसेबां बेनिफिटबो मोनाखै मोननायालाय, होमबाबो बिथाङा एसे दुखु मोनलायनाय जानायावहाय जोङो गारलायनाय बायदिबो जाबाय। मोनबा बिदिनो 6थासो जोङो बानायदोंमोन। बैसागु एलबामबो मोनसे बानायनाय जादोंमोन बेयाव आङो बोरैबा दुखु मोननानै मोनसे फ्लेक्स प्रेजेन्ट इउटुब चेनेल खुलिनाय जादोंमोन। खुलिनायावहाय आङो 1 मान्थसआवहाय दिनै नाजाथाबनानै आङो अनसुंथाइखौ मोनदों रायजोफोरनिफ्राय। आरो फावखुंग्रि बिथांमोनखौ नुफानो मोनो। दा बिथांमोनखौ माबायदि साबायखर बावनो सानो? बिथांमोना आंनो ओरैबायदि सापर्ट होदों, आं बिथांमोनखौहाय हाजासे साबायखर बावहरनो थाङो। मानो होनोबा बिथांमोना दुखु खस्थ' गाङा उखैयालाबानो आंजोंहाय नाजाथाबनानै आंनो समखौ हगारना होदों बिथांमोना। बेनिखायनो आं दिनै बिथांमोनखौहाय आंनि जेसेबांबो आंनि टिम हिसाब बा आंजों जायफ्रा आंजों सहाय आरो सापर्ट आंनि मुभियाव ओंखारफादों, बिथांमोनखौ आङो गिबिसिनफ्रावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आरो माबाफोर गोरोन्थिफोर मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा होगोन आरो फैबाय थानाय जेनेरेसनाव नोंथांमोना आंजोंहाय आरोबाव ओंखारफागोन, बेखौ आं मिजिंथियो।